सानै साथाम लाग्राफोर बांसिन गरम जाग्राफोर एबार नोंसोर अबाव थांगोन नोंथांमोना एबारहाय हमजानायनि थाखाय रेडि जानानै थादो मानोना जोंना DSP एबा ASPI बिथांमोनाहाय क्लियारिफिकेसन खालामनानै होबाय आरोना नोंथांमोनखौ हमनो थाखाय बे डिसेम्बरनि मासनिफ्रायहाय जायबा सानै साथाम लायो नोंथांमोनाबो जुदि नोंथांमोननि हिनजावा सानै साथाम दंबा होखार हरदो आलुनि सासे हरदो नङाबा नोंथाङा अलवेज हामेशानि थाखाय जेल जानो हागौ माने दा जाखासिगोनहाय डिसेम्बरनि दाननिफ्राय नोंथांमोना जुदि फोथायाखैबा आं मोनसे भिडिअ क्लिप होनि नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय जोंना पुलिस अफिसारनिफ्राय सानै साथाम लाग्राफोर नोंसिना बांसिन गरम ना स' नोंसिनि गरमखौ थान्दा खालामनो थाखाय बे बिथाङा फैदों एसेबां गरम मानो नोंथांमोनाहाय जोंहा सासेखौनो मोनाखै नोंथांमोननि थाखायनो जों दा बालन्दा जानानै थानांदों मिथिबायना नोंथांमोननि थाखाय जोंनि बालन्दा जानायनि दायनिगिरिया नोंसोरनो मिथिबायना रावबो नङा नोंसोरनो जायबा सानै साथाम लायो एबार जेलाव ओंखाम जायो घन्टा बिसोरखौ हास'नानै होनांगौ देन्थाखौहाय बिराद गरम बिसोरना सानै साथाम लायो साला जों सासेखौनो मोनाखै जोंनिखौ सेना लानाय बायदि जादोंना नोंसिना नङा जोंनिखौ सेनाय बायदि लानाय जादोंना जायाखै नोंसोर सानै साथाम लानायखायनो जों दासिम जों सिंगेल जानानै थानांगौ जादों बिथांमोनखौ होनांगौ बिराद गरम बिसोरना साला सासेजों जाया सासेजों थोआ सानै साथाम नांगौ बिसोरनो बापरे एबार अबाव थांगोन सानै साथामनि माथा मारिग्रा अबाव थांगोन एबार जेलनि ओंखाम आदार जाहै एबारनिफ्रायहाय बुरबक साला मूर्ख सानै साथाम हिनजाव लाग्रा घन्टा जेलाव थां एबारनिफ्राय स्वाट এই যিখিনি আমি কেছ ৰেজিষ্টাৰ কৰিছিলোঁ এই কেছৰ ভিতৰত 95.5% কেছেছ চাৰ্জশ্বিট কৰা হৈছে ফেব্ৰুৱাৰীৰ পৰা এতিয়ালৈকে তাৰ বাহিৰে আমি মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ৰ নিৰ্দেশ মৰ্মে এটা এক্সাৰচাইজ কৰিছিলোঁ জুন মাহৰ পৰা যে আমি প্ৰথম এক্সাৰচাইজ কৰাৰ পিছত আৰু এতিয়া বাল্য বিবাহৰ পৰিস্থিতি কেনেকুৱা সেইটোৰ পৰা আমি দেখা পাইছিলোঁ যে যেটো আমি প্ৰথম এক্সাৰচাইজ কৰিলোঁ তাৰ পিছত সেই ব্যাধিটো যথেষ্ট কমিছিলে তথাপিও কিছু অঞ্চলত সেইটো এতিয়াও চলি আছে সেইটোৰ ওপৰত আমি জুন জুলাই আগষ্ট মাহত 3 মাহত এক্সাৰচাইজ কৰি আমি প্ৰায় 700 মান কেছ পাইছিলোঁ সেই ভিত্তিত আমি গভৰ্ণমেণ্টৰ পৰা যেতিয়া নিৰ্দেশ পাইছিলোঁ সেই নিৰ্দেশ মৰ্মে আমি 2 অক্টোবৰ তাৰিখত সেকেন্ড ফেজ অফ একশ্যন কৰিছিলোঁ সেইটোত আমি এতিয়ালৈকে 710টা কেছ ৰেজিষ্টাৰ কৰিছোঁ সেইটোত আমাৰ নেমড একিউজ আছিলে 1100 জন এই 1100 জনৰ ভিতৰত আমি এতিয়ালৈকে